खुलुमबाय सोनाफोर आंनि जबान ब्लग टिउसनाव नोंथांखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजियाव भगबाननि महर लानाय सोनाफोर दा मुगायनिफ्राय ब्लग्सखौ जोबोद सोलोंमोन जाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय बेनि सिगांनि ब्लग्सआव आङो एकदम जबरदस्त गोदोना सानायनि खोथा बुंदोंमोन जास्ट एसेल' नामायदों बुस्थुआ बाट सानाया दाबो खाराखै आं इसिबां ओरैखौ दाबो मोजाङै नायनो हाथ'वाखै सनाफोर थेवब्लाबो गोसो गोरबोआ न'आव लेंहरगासिनो दङ जखन थानो हाथारैनो सनाफोर न'आव थांनानै जोङो थब्ला थब्लि जुबाय आरोना स' दा एथ'बां गोबावनि थाखाय नङा लोखि फुजायावथ' एसेल'सो बन्द'मोन नालाय एसे दिननि थाखाय गांफा गांनै जि लाबाय जाजोब्बाय माने स' दिनै जोङो स्कुटिजोंसो थांगोन आरोना गोबां गोबाव जाबाय आङो स्कुटिजों माबा सलायलाङिया आरोना न'सिम थाङिया बिफाजोंथ' गाखोनानै फैदोंमोन थांदोंमोन खिन्थु आं गाव सलायलाङिया गोबाव जाबाय फार्स्ट एक्सपिरियेन्स लानोसै आङो फिसाजो जाखांनायनि उननिफ्राय आरोना साथामजों बोरै थांनाय जायो बोरै मानाय जायो जोङो लामा सामायाव बेसे दिगदार मोनलाङो बेसे मालाङो आंबो बुंनो हाया फिसाजोआ बेसेबां दिगदार होगोन आं जेबो बुंनो हाया थेवब्लाबो जों थांनो ओंखारदों गोसोखौ गोरा खालामनानै सनाफोर स' नायलांबाय थादों बिदिब्ला आं दिनै ब्लग्सआव नोंथांमोनजों मा मा सेयार खालामलांनो हायो आखाइयाव मलम लादों खनसे नाबावनोसै ओमफ्राय बे समावनो आङो बिफाखौसो जि मोथो गोसोखांबाय आरोना मानो होनबा बिनि मालिस खालामनायखौसो आं बिराद फसायो गोरा गोरा नाख्लाय नाख्लाय बिराद मोजां थाबनो हामो आरोना नैबे बे गोदानाव दै आरि लानोसै ओमफ्राय टेंकियाव सोबाय जा सोनांगौ गस्ला गांफा गांनैफ्रा होदो रेडि जाबायना बाबा जाबाय आंबो मैया जा गाननानै दंमोन बेजों थांगोन आरोना गानस्लायनानै गोदान गोदान गानलांबाबो सुनांगौ मानांगौ गारि सालायनायाव मैला ला जालांखागोनसो नालाय थांसै बेयाव खामानि मावला मावलि मावहैसै सुहैसै दुगैसै स्र'नो ओंखायनो गानस्लायला गैला आरोना माने आं बिराद बाबाय आरोना जमा दोनलांनाय बुस्थुफोरखौनो दाख्लै जिबादि सास्ति मोन्दों ओंखायनो मासुरा दै लोंसै थ' थांसै थ' जै सिब'बाबा आरोना ओंखारबाय जोङो नै स' मा मा मोनलाङो मा मा मायो नोंथांमोननो आं देखायनो सेस्था खालामगोन बेनिफ्रायहाय बेसिबां टाइम लायो बेखौबो देखायनो सेस्था खालामगोन ओंखारबाय ओमफ्राय आंनि अबस्थाया फास्राया गांनैलाय आरोना गांसे खाबथानाय गांसे जोमनाय जेबनांला सुनाफोर रौना होग्रोनोसै दा टाइमा खयथा जाखो बाबा 10ता ना 10ता 2 बिराद भिर नुहुरखाबाय आं हनै आयै पुलिस पइन्ट मोनफैबाय आरोना पुलिस स्टेसन मोनसिगोन लागाव उरसिलाबायनानै थांसै जोंबो आरो माथो उफायबाव थुमनो थाखाय एसे हाबबाय आरोना जेबो जाबाखै नालाय जाबायानो पर'था जादो उदैयाबो सेब सेब उखैबायना खालि दैल' लोंदों आंथ' जेबो जायाखै नैबे सासे बिस्कुट अरखा उरखि जाबावदों जादो गालागन साहाबो पियर लोंनानै थांसै सनाफोर नै बेखौथ' गारनो हाया नालाय आया लाबोगोन ना र' दखानावनो मुलिखौ लोंबोनो बावबाय नै गारि सालायहांआवसो गोसोखांबायखौ लाथ'लाय मा मुलि लोङाबा जागोन न'आव थांलागा मानसिफ्रा जोसा माइरं गैया मादै जोब्बाय आयौ गैला नामा रावनावबो जोसा दङ ना मादै बेसेबां केजियाव सेरसेयावथ' दे बेगाव मोननाय गय खान्दिसेखौ गबारना नायदो सनाबो बिराद भिर आरोना दिनै प्रसाद लांफैनाय ओमफ्राय मैगं थाइगं लांफैनाय बाजार गेजेरबो जाहैबाय नालाय भिरानो लाजिया सिंथिंथ' ओमफ्राय नैबे साराहाय मा फट' खेबलायखो होनलायबाय आरोना बे मिन्थिया नालाय आं खिथाहरनो नागिरदोंमोन ब्लगिं गोसा होननानै ओमफ्राय माने सानै सुबुंखौ आं सरबनि ओरै फारि गालांनानै थांदों आरोना फोरोंनानिया थादों आमा दाउ आयै हा उदैया खोबदों उदै बोखोनायनि मिनिङा मा सनाफोर अंदर से निकल रहा है सो खिदोंसो आसोला दे खिदो दे मा खि जेबो नङा दे दाइपार गानखानायखायसो बथलाव दै दंखायो सुगोन खिबाय मा खिदों न'आव खिखायाखै बियो बाबारे बाप उदै बोखोलायनाय नों मिन्थियाखै उदै बोखोनानै दं होननानै मिनिगासिनोसो दङब्रा बे जोंथ' बिनानाव उदै बोखोनानै मा खालामगासिनो दङ मा जानांगौ लामा ससेयावनो खिलायोबा जोंना नै मा होनो खियाबो एसे गोरासो बेस्रा ओरै थांलाय फैलाय खालामनानैहाय गथ'ना खिनाया मोजां जायाखै आरोना एसे टाइट जादों जानाय लोंनाया थिग जायासैना
ओजों जायगा सोलायबाथाय आंना फिसाफ्रा जानाय लोंनाया थिग जानो रोङा ओंखायनो नायलाय थाब खिनो हायासै खिगासिनो दङ खिया गहांबाय आरोना दे खि मा दे खि टाइम लासिगोन मा जाबावनांगौ मेन बाजाराव आरोना सनाफोर नै पुलिस स्टेसन खाथियावहाय दा बुंसैहाय सयथिबो ओमफ्राय ओइयावनो नै मन्दिरा जय मा काली आरो बाबा शिबनि मन्दिर दङ हाबाब बुधबार बाराय आरोना दिनै क'क्राझारनिफ्राय ओरै फैनानै बेफोरबो क'क्राझारानो ओमफ्राय नै बेहाय जोंहा मुस्लिमफोरनि एसे बाजार मोनो आरोना थखसे मुस्लिमल' नङा बेहाय एखमबा बर'फोरबो नुयो ओरैफोरथिंनिफ्राय बर'फोरबो फैयो आरोना स' बे मोनसे थखासे माने सोरबा आंनाव सोंदों नालाय गिनांगौ गैया नामा बांगालफोर गैया नामा होननानैहाय स' बिदि जेबो नङा बेफोर क'क्राझारनि गोलैखायो नैबे थखसे बारलांनांगौ ओमफ्राय आं देखायबावगोन आरो सनाफोर मा बारलाङो आरोना आंबो शेयार खालामनो गोसो जायो जाय जायगानि बिसोर मिन्थियोना गथ' गोजाननि मानसि दङ क'क्राझारनिफ्राय बेसेबां गोजाननि धुबुरिनिफ्राय बेसेबां गोजाननि ओंखायनो आङो हानायमानि एसे शेयार खालामलांगोन आरो सनाफोर नैबे मेरला मानसि दङ बांगालल' नङा खिन्थु बिसिनि बांसिन बाजार जायो बिफा थाबाथ' जों बेनिफ्राय नासो लांनानै जाहैबावलायो आरोना ना मोजां मोनो बेवहाय जेराव बांगालफोर थायो बेयाव नाफ्रा मोजां मोनखायो थांनोसैलाय दै गांदों होननानै थाथ'नाय जादों आरोना नै ओमफ्राय बे केमेराखौ हमदों सनाफोर फिसाला ब्रह्मसो आरोना केमेरा स्टेन्डखौ लाबोलायदों जोंहा दिनै ओमफ्राय बिदिनो गंफा गंनै न'खर मोनो एसे गोजान बारा खाथिबो गैया आरोना बिदिनो सौसि फैनांगौ माखासे बर' गामि हारसा गामि गारबोनानै नै बिदि सुनसान मोनफैलायबाय जोङो गेजेर आरोना फुरा खालि आरोना माने ओमफ्राय नै बियो नैबे वाल बायदि नुनाया बेहाय मोनसे हस्टेल दङ प्रमिला रानि दङना जोंहा क'क्राझारनिया बे आरोना बेनि हस्टेल होननाय खोनादों आङो स्कुल आरो हस्टेल बेहाय दङ आरोना माने मावरिया सावरियाफोरखौ दोनो जाहैदों आरो थाबाव खोमा बयबो आं बारा खबर मोनाखै बाट आर'नाइ आरोना आर'नाइ हस्टेल दङ ओमफ्राय स्कुलाबो बेयावनो स' रौना होफिनसैलाय सनाफोर बिदि भिर जाया आरोना ओंखायनो मजा मोनो सालायनो थाखाय ओमफ्राय जास्ट खोमसिबाथाय एसे गिनाय फैयो आरो आंनावहाय खोमसि नालाय एम्फौ एनला ओंखारजानो गियो थांग्रोसै आं गेजेर बिदिनो देखायनो सेस्था खालामोन आरोना फुल लामाखौथ' बहा देखायनो हानो हमग्राबो गैया बिदाया एसे ब्लगिं खालामनो होननानै हमदोंमोन बिनानावा हमनो होथारा ओमफ्राय एसे गोलाव फैनानै सनाफोर जोंहा बैहाय बांगालफोरनि एरिया दंबावो आरोना बाजारबो जायो बेवहाय जों बर'खौ नुनो मोनथारा स' जों बेसेबां मोनफैबाय ओमफ्राय नै बेहायहाय माबा अफिस खुलिफैदों हनै बारा बावाखै बियो इउक' बेंक आरि माबा माबिनि ट्रेनिं जायो नामाथाय बेवहाय ओरै दं आरो एसे देखायथाव मोननायखौ आङो देखायबाय आरोना आंबो ब्लगिं खालामनो बिराद गोसो जादों बोथोरा गरमबो नङा थान्दाबो नङा बिराद मोजां गोदोनियाबो लासैनो एसे दंबावोबाबो ओरै नाहरनो हायाबाबो खालामनो लुगैदों आङो ओंखायनो लाबाय आरोना नोंसिनि मोखांफ्रा बारा नुजाजायालै फिसाफोर दानो आंना कमेन्ट सेक्सनाव अफ जालायगोन एबार सालायफिनसैलाय ओमफ्राय केमेरा स्टेन्डजों जोङो स्टार्ट खालामफिनबाय आरोना सनाफोर नै ओमफ्राय एबार जों मोनलांगोन औवाबारि होननाय बर' गामि एसे गोजान आरोना न'फोराहाय ओमफ्राय बिराद समायना रमायना जायगाया सान्थि बेबायदि मोनलाङो आरोना बेनिफ्राय औवाबारिनि साब सेन्टार ओमफ्राय माजि समाय अमा बायनानै लांग्रा अमा फानग्रा जायगा ओमफ्राय नै बिदि मन्दिर फिसा आरोना आं मिउजिकजों मिक्स खालामना होनोसै सनाफोर नोंथांमोना एसे मजा लानानै नायलांदो आरोना आं बांसिन भिडिअ'आव मिउजिकखौ होनाय जाया इयाव होनो लुगैबाय आङो
नै सनाफोर दाख्लै सोरबा सासे मानसि सोंदोंमोन आरोना दिब्लाय थांगासिनो नामा होननानै नोंगौ नै दिब्लाय थांग्रा जोंना ओरै थांबाय दिब्लाय ओरै हाबबाय बै आगोलजोंबो मोनसे दंबावो लामा दिब्लाय पार्कखौलाय आरो सोरथो मिन्थिया नङा होमबा क'क्राझार दिब्लाय पार्क जोंना बेखौ गालांबावनांगौ आरोना बे फुरा बर' गामि गोजालै नो टेनसनसो ओमफ्राय ओरै फोथार दङ नै मालाबा माबा माबि मेला जाबावलायोसो आरोना बेफोरावबो ओरैहाय एबारना जों ओरै थांसै मोनथ'वाखै आरोना थाथ' थुथ' लालांनायखाय एसे टाइम लासिगोन सनाफोर आंहाबो बैलाय माथो वेलकाम टु दिब्लाय इक' बैलाय माथो वेलकाम टु दिब्लाय थ' जाबाय थ' नैबे मोनसेबाव आरो सनाफोर ओइ नै पस्टारा जोंना बिथिंनिफ्राय जोंनिफ्राय फैबाथाय माने बिथिं आगोल हाबग्रोजाबाय आरोना मोननै हाबजायो दिब्लाया सिन्था गैया धुबुरीसिंनिफ्राय फैबा बेजों क'क्राझारसिंनिफ्राय फैबा बैजों नो टेनसन बेनिफ्राय मोनगोन जोङो मा होनो हारसा गामियारि मोनसिगोन एसे एनै स' बेफोरखौ आं लालांनो हागोन ना हालाथाय सनाफोर टाइमाबो जाबाय उरायनोसै आरो ना ब्लगिं भाइ हल लोखि बुजायनाय सान्दा खांदों आरो ना 10 थाखा लाखिबाय आंनिफ्रायबो ब्लगिं दे बे आंना पाइस ओरैबो दङ नैबे मन्दिर दङ नालाय खालामो हारसा गथ'फोर ब्लगिं ओमफ्राय नैबेहाय मोनो जोंना सिलगारा आरोना सिलगारा हाइ स्कुल हायार सेकेन्डारि स्कुल आरोना नै बैहाय बाजार जायो बेयावनो खना खनला जेरै बेयावनो ओमफ्राय बर'फोरबो मेला बाजाराव फैयो आरोना नै आं दाख्लै खनसे फैनायावबो लालांदोंमोन ओइथिं थांबाय बर'आरिफोर ओमफ्राय जोंना थांबाय ओरैहाय टेनटेने थांनानै लागोनसै ओमफ्राय सरबनि सेरावनो नै सनाफोर जों बेवहायनो रासमेला जाफैयो आरोना मा होनो जाफैयो माने सिगाङाव जाफैदोंमोन आङो बाबु मोननायनि सिगाङाव खनसे बोसोरसेल'सो जाजोबखादों नालाय ओमफ्राय बाबु मोनखांनानै खननैसो फैदों खोमा बिफा थाग थिग जानायाव आरोना बेयावनो क'क्राझारफोरनिफ्रायबो मेला फैयो बेयावनो ओमफ्राय दा माबायदि जायोथाय आं बिराद गोबाव जाबाय फैयैया एकदम मा होनो बेखौ दावदै खेला हांसो खेला माबा माबि खेला बिराद जायोमोन आरोना बोसोरसेखालि बिराद इन्जय लानानै गेलेदों बिफाबो दंमोन नालाय गथ' बामग्रा थांसैलाय जोंहा ओरैहाय मा जालुसाम এনেকুৱাই দেখোন সব এইটো কেনেকুৱা হ'ব এইটো অঁ थारमाने जोङो बांला होननायाव मोनफैबाय आरोना सनाफोर जोङो जों जेराव मेजिकनिफ्राय ओंखारो बेहाय मोनफैबाय खासि गंसे बायनानै लांनो आङो खासिफ्राबो एसे गाज्रि जाजोबखाबायमोन नालाय ओरै दङ बाबा हेल' माया लांखादों आरोना प्रसादारिखौ ओमफ्राय मौसुमि लाबोफादो होनदों माने आं बांलायाव मोनफैनानै माबाफोर नांगौ नामा होननानै सोंहरदों नालाय बेखौनो लेटेस्ट गो फाइनालि मेन सर'निफ्राय हाबबोबाय जोङो हाथिफटा होननायनिफ्राय ओमफ्राय जोंहा नै बैहाय लक्ष्मी मानि मेला जागोन टेनटेने औ आया बोरो एव आफा बैहाय साजायगासिनो दङ ओमफ्राय यावबो गेट साजायगासिनो दङ ओइ नै हाबनायनि मखा जायोब्ला सनाफोर समय मिलायोब्ला आं देखायगोन आरोना जोंना माबायदि लक्ष्मी मेला जायो खाथियानो जायो फाइनालि मोनफैबायानो मोजाङै मोजां न' मोनहैनोल' बाखिसै आरोना आगोलावथ' माबा जालायोमोन आरोना डान्सार लाबोलायोमोन मारगुलि डान्सार लाबोलायोमोन दा लाबोलाथाय आं मिथिला आरोना अब आ गया मैं अपना एरिया में तो कुत्ता भी शेर बन जाता है होननाय बायदिसो जाहैबाय आरोना सनाफोर माने गावनि एरियानो सौफैबाय गामियानो नांबाय मोनसे गामि बारबानो बाजार बारबानो टइं फाइनालि गोबायदेरियाव सौफैबाय थांनो थाबायलांदो बिदाखौ अबेबा थांनो नागिरदों सानानै गाबखु फैबायानो आरोना बेनिफ्राय सनाफोर देखायथाव जायगाखौ देखायबोबाय आं ओमफ्राय देखायजोबनोबो हाया नङा होमबा दा ओमफ्राय माखासे दाख्लै देखायखानायखौ दा देखायाखिसै आङो गाज्रि मोननांला आरोना न'नि लक्ष्मिया न'आव फैयाबा नङा होमबा सनाफोर दा नोंथांमोना मिन्थिबायना एसेबाबो आं देखायनो हानाय बायदि मोनदों मोनबेसे खन्द' बांगालफोर बारबोनांगौ आरो बेसेबां माबायदि गामि बारबोनांगौ एसे एनै आं देखायनो हानाय बायदि मोनबाय मोननैल'सो बारबोनांगौ जेबो गिनाङा क'क्राझारनिफ्राय आंखौ सोरबा आब'मोनहा बुङो आरोना आसलियावसो आरोना माने दख'नाफोर गाननानै थांनो नाङा सुदारफोर गाननानै सालायलां कुर्ताफोर गाननानै सालायलां होनना बुङो आरोना ओमफ्राय गिनाय मोनहरो जाहैदों बिसोरो जेबो टेनसन गैया आरोना बर' दख'ना गानबाबो गानाबाबो खिन्थु मोनायाव आंहा ओरैनो गिनाय फैयो मानो होनबा जंगल जायो नालाय ओरैनो गिनाय फैयो गन्दगल नङि समावलाय माखौथ' गिनो सनाफोर ब्लग लास्रोबो फैनाय जाबाय नालाय सनाफोर देरि जाबोबाय आरोना बे आं टाइमखौ नोंसोरनो खिथानो होनाय नंला मानो होनबा क'क्राझाराव 10थायाव ओंखारनाया रुमनिफ्राय
क'क्राझारनिफ्राय लरायफिननायावनो 11थासोआनो जाखानोसैमोन आरोना ओरैबायदि माने क'क्राझारावनो 1 घन्टा थाखादों ओमफ्राय बिनिफ्राय बिसिम आं मिथिला मा लाखो मा माखो खिन्थु आं हारसिं फैयोबा 40 मिनिटसो लायोमोन आंनो एसे स्पिडाव फैनाय जायो नालाय हारसिं फैखांबाय आं खननै राजाखौ स्कुलाव दोननानै खामानिनि थाखाय फैब्रबनानै थांफिननायमोन आरोना बेनिफ्रायहाय बाबाखौ लानानै फैबा बिदिनो 1 घन्टा गाहाम लायो आङो लासै फैयो नालाय ओमफ्राय दा साथामाव आरो बांसिन देरि जाबोखो ना माखो मिथिला आरोना आरो दा साथामावथ' आरो मा होनबावनो आरो ब्लग्स लायै फैबाय नालाय बुंनो हाला आरो सनाफोर बेनो लायो 40 मिनिटसो 1 घन्टानि गेजेरावनो लायो आरोना गावनि स्पिडनि सायाव जाहैबाय आरो स्कुटिबो जाहैबाय नालाय उरायबानो थाब सफैबाय उरायाबानो थाब सफैला ओमफ्राय दा सनाफोर ब्लग्सखौ दोनथ'नोसै आं जायगा एसे सिबस्रांनो मोनफैबाय बिलाइ गोलैनाय मा गोलैनायहाय माया खामानि माया बैथिं खामानि मावगासिनो दङ दा आं ब्लग्सखौ दोनथ'नोसै जायफोरा आङो बेखिनि ब्लग्सखौ फुरायै नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर दुगैस्रां लोबस्रां फुल प्रसादि रेडि खालामसै सनाफोर दिनैथ' लोखि फुजा नङा होमबा लोखि फुजानि थाखाय नांखादेरबोथारबाय आरोना बन्द'आथ' गैयानो स' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय